आदा गारि लांलायगोन आरो बै खाथियावनो मोनो माथो मोजां रेस्टुरेन्ट दङ। थै जाम्बा नों जानायनि बागै जेबोखौनो मोनथिया। मोजांलै आदा जाखांबाय आं बेयावनो। ओइ नों जानोबा जाहैथां जाया आं बेफोराव आंहा बाजै हटेलाव थांगोन। बाजै हटेलाव बेयाव थांब्लालाय माथो सम लागोन? सम? बेखिनि समखौबो सम होनो नामा जाम्बा गारियाव थांनायावल' बेसे सम लागोन 10 मिनिटावनो सहैगोन। नों आइनो खिन्थाबोदों? औ नोंनिसो गोसोसै थांनोबाथ' आरो थाङाबा था आं गारि लांगोन खिन्थु। र' थांगोन होनबालाय। बेसे टेस्टि जायो बाजै हटेलनि अमा बेदरा। जाम्बाना नों जानो रोङा अमा बेदरबो जाया। बिसोरलाय माथो सोरबा सेंग्रा सानैसो गारि खाथियाव थांबाय। बिसोरसो सालायनो नागिरदों नामा गारिखौलाय? नों सालायगोन नामा गारिखौ? सालाया आङो नों सालाय। गारियावलाय बिसोरसो गाखोनो नागिरबाय माथो। माबोरै फन खालायना खिन्थाहरनि र'। ओइ दोनै हानाय नङा दे आं अफिसावसो दङ। औ बेथ' नंगौमोन र' दा आं अफिस जइन खालायबायना। देनाय नायगोन दे आं मा जायो। हेलौ अबाव दं नोङो जुगामि? नै गारियाव सोरबा सेंग्रा सानैसो गाखोनो नागिरदोंमोन। सोरबा सेंग्रा सानै? सोर? मिथिया आं सिनाया सासेया लगागार सासेया आइथाथा गाखोबायानो खोमा गारियाव। सोर सानै सेंग्राया फैखो? बे फिसाज्ला सानैया नङाथ'। बारहुंखासो खोमा। मिथिया आं बेफोरखौ जायखिजाया बिसोर गारिखौ सालायबाय बायदि मोनबाय आङो। मा जाबावगोन दा? मा खालायनो दा आङो? रितुनि थाखायसो होदोंमोन आं बेफोरखौ आरो आं बारहुंखानि थाखाय बेबायदि खालायाखैमोन ना। आं बारहुंखाखौ बे गारियाव गाखोगोन होननानै मिथिया। बारहुंखा मा जाबावगोन दा? एक्सिडेन्टआथ' जाथारगोन। मा जागोन दा? मा खालायनां? इसोर बिसोरलाय मानो गाखोनो थांनांगौ गारियावलाय? र' थांनि र'। मा ब्रेक नाङाखै नामालै गारियालाय? ब्रेक नाङाखै? मा जाखो बे गारियालाय? ब्रेक नाङाखै माथो? ब्रेक नाङाखै? नांला माथो ब्रेकआनो नाङा। ब्रेक नाङाखै? मा जाखो बे? नायथो मोजाङै नाय। आदा सिगां दंफां दङ इनि दंफां। आदा! Ada! Oh my god! माबोरै एक्सिडेन्टखौ बिसोरलाय? सोरमोनथाय? थैबायसो नामा इयो? Help! सोरबाफोर मदद खालाय! एक्सिडेन्ट जादों एक्सिडेन्ट! सानैबो सेंग्राफोरसो माथो सेंग्रा गोजा। आयु थैबायसो नामायोथाय? र' नाम्बारखौ 108 फन खालायनो र'। भगबान सेंग्रा मानसि लोंनानैसो सालायनाय नामायोथाय? आयु मा जाखो बिनानाव मा जाखौ? सोरबा मानसिफोर नै सेंग्रा सानै एक्सिडेन्ट जाबाय। हस्पिटाल लांनो मासोथाय लोंनायसो ना माथो मा एक्सिडेन्ट जानायजों थैबायसो नामा इयो? नायलाय आदा नायलाय। इसोर सानदों बोनदोंलाय माबोरै एक्सिडेन्ट जानो मोनखो बिसोरलाय? हांनानै दंना गैया बिसोरलाय? थैबाय ना मायो सानैबो? मा खालायनो दा? र' आं 108 फन खालायदों आं 108 एम्बुलेन्सआ फैगोन होननानै बुंदों नाथाय आधा घन्टासो लागोन होनना बुंदों। आधा घन्टा 20 मिनिट। आधा घन्टा 20 मिनिट? बिसोरखौ नेबाय थाबालाय माथो मानसियानो थैगुलायलांगोन। बेबायदि एसेबां गोबाव नेबाय थाब्ला बाथ्राया खोथाया गाज्रि जागोन माथो। बे अट'फोराव लांनायानो हामगोन नामा? खाथि खालायाव अबावबा मोनो ना मायो? हां दंना गैया मानसियालाय? मोखांफोरखौबो मोजाङै सिनायाखै थै जाजोब्बाय। बे बिराद गाज्रिनि एक्सिडेन्ट जादोंलै। थै गोजा खर'फोरा मोजाङै दंना बिसिना? बे सासेखौलाय माथो आं सिनायनाय मोन्दों। नङालायनो बेलाय माथो बै आंनाव बाखि लांफैग्रा सेंग्रायासो बियार लोंग्राया। हनै गंसे अट' फैदों र'। मानसि दंना गैयाथाय? बे गथ'आ बिराद लोङोलै लोंनानै सालायदोंमोन खोमा दिनैबो। नुनानै माबोरैबा मोनबायलै गथ'फोरखौ। आंखौलाय लागासिनो दाबो थैयाखै हां लागासिनो। हां लागासिनो ना थैयाखै? बैसासेया दा गारिखौनो मोनला माथो। एम्बुलेन्सआ माला सफैगोन? मा जाखो? मा खालायखो? माबोरै हस्पिटालाव लांनांगौलै बिसोरखौ नङाबा सानैबो बासिनाय नङा। मा खालायखो आं बेफोरखौ? आं रितुखौसो माबानो नागिरदोंमोन। बिसोर सानैया एक्सिडेन्ट जाबाय माथो। गोजांस्रिजोब्बाय आं। मा खालायखो? बारहुंखा। बिराद गाज्रि एक्सिडेन्ट जादोंलै बेसाराफोरा। गारिखौनो मोनाखै। हां लादों लायाखै? बेसेबां गोबाव जाखो एक्सिडेन्ट जानाया? बेसेबां गोबाव जाखो? जाबायानो 10 मिनिटसो गारिखौनो मोनाखै अट' खालिबो गैया।
हां लागासिनो एम्बुलेन्सखौ फन खालायदोंना खालायदोंमोन दासिमबो सफैयाखै माथो आधा घन्टा 20 मिनिट नांगोन होनदोंमोन बेबायदि थाबाय थाबोला बिसोर बासिनांगौआबो थैलांगोन माबा मोनसे खालायथारनांगोन रनाय गारि नायनो थांनि आङो इसोरा सोरानिबा जाखो मानसिफोरा गारियाबो अबस्थाया गैया बेलथायनानै रावजोंबो खुन्दायाखैबो माथो गावबा गावनो खुन्दायना लानाय खोमा बिसोर दंफाङाव नों नुदोंमोन नामा एक्सिडेन्ट जानायखौ आं गोग्लैना थानायखौसो नुदों मा खालायखो आं मा जागोन दा बिसोर सानैया जुदि थैयो मा जागोन आंथ' बिसोरखौ बुथारनो गोसो गैयामोन आं बिसोरनि बिमाखौसो माबादोंमोन मा जागोन दा माबार हस्पिटालाव लांनांगोन बिसोरखौ नङाबा थैगोन बिसोरो आं बारहुंखाखौ बेबायदि खालायनो गोसो गैयामोन बारहुंखा इसेबां मोजां गोसोनि मानसि बियो बेखौ बेबायदि खालायनो गोसो गैयामोन आं बेबायदि खालायनो गोसो गैयामोन मानो फैनांगौ नोङो मानो फैनांगौ बे गारियाव आंथ' नोंनि थाखाय बेबायदि खालायाखैमोन नों सानैनि थाखायसो खालामदोंमोन नों मानो गाखोनांगौ बे गारियाव मा जाखौ बे जुगामाया फनखौनो हमनो रोंला दे मा जाखौ खामानिया जेबो खबर पाति जेबो गैला मा खालायगासिनो दं बियो फनखौनो हमाखै दिनैबो माबा हेंथा फैलायबाय खामानिखौनो कमप्लिट खालायनो हायासै खोमा दिनैबो खामानि गारनांगौबाबोसो थांबाय खोमा बियो मा फन हमालै बियो 20 बारसो फन हरबाय आङो अबाव थांखो बियो गारिखौ ब्रेक फेल खालायबायना खालायाखै बिसोरो साबुदाबो फन हमाखै बिबो फन हमाखै मा जाखौ बिसोर सानै मानसिया ने सोरजोंबा नुजाबाय बिसोरो ब्रेक फेल खालायनायाव हमजाखैथ' बिसोरो मानसिफोरजों सोरजोंबा नुजानानै पुलिस स्टेसनाव दोनाखैथ' बिसोरखौ माथो होनबालाय फनखौनो हमला नुजाबायसो खोमा सोरजोंबा आंनो थांद' बे जायगासिम नों जेबो जाया हामगोन आम सरि डक्टर नै आंनि लोगो एक्सिडेन्ट जादों डक्टर मा इमारजेन्सिबो मोनथिया नामालै मा सासे नार्स डक्टर गैया रनियालाय मा दाबो सफैयासै बेखौ फ्राइड राइस लाबोनो होनाया अफिसाव फैनाया बिना जानायखौसो गोसोखांबाय थायो दाबो सफैला गेरेन्थि गैया बेजों थांबायसो खोमा बे न'आव गथ'आबो जायखियानो जादे अफिसावथ' फैबाय एसे खामानिखौथ' सोलोंबाय लासैनो गोसा जलांसिगोन दे बिना बेबायदिनो बिदि अफिसाव फैगोन खामानि मावगोन सानाखैमोन आं माब्लाबाबो एसे बैसो जालांबावबा लासैनो गावनो बुजिलांगोन खोमा दे सोर फन हरलायखो बेलाय हेलौ नै आं बुद्दां बुंदों क'क्राझार सिभिल हस्पिटालनिफ्राय मामोनबा रनि आरो बारहुंखा बिसिना एक्सिडेन्ट जादों एक्सिडेन्टआ माबोरै जाखो बेखौथ' जों मिन्थिया नों माबोरै फैबानो जाबाय क'क्राझार सिभिल हस्पिटालनिसिम फै एक्सिडेन्ट जादों बारहुंखा रनि माबोरै एक्सिडेन्ट जाखो बिसोरलाय दानिसो अफिसाव दंमोन माबोरै एक्सिडेन्ट जानो मोनखो बारहुंखाया माबोरै आंनि फिसा सानैया मा जाखो मा एक्सिडेन्ट जाखो बिसोरलाय गिजोब्बाय आं जुदि बारहुंखाया थैयो मा जागोन बारहुंखाया गोसो गाज्रिनि मानसि नङा बेखौ बुथारनो गोसो गैया आं बिनि बिमाया गाज्रिबाबो बारहुंखायाथ' गाज्रि नङाना आंहा बारहुंखाजों जेबो दुश्मनि गैया जेबो सुथुर गैया आंनि सुथुरा बे रितुआसोमोन मायबा खालायदोंमोन मायबासो जाबाय हे भगबान बारहुंखाखौ बासायदे आंनि लोगो बियो बिनि बिमाया गाज्रिबाबो बारहुंखाया मोजां गोसोनि मानसि बेखौ जेबो दा खालाय नार्स आंनि फिसाजो जानायखौ बेयाव लाखिदों होननानै बुंदों अबाव आंनि फिसाजो जानाया एक्सिडेन्ट जादोंमोन बिसोरना एक्सिडेन्ट जाना अबाव बिसोरो अबाव नार्स अबाव दङ बिसोरो मोजाङै दंना गैया बिसोरो बिसोर दा माने आइसिइउआव दङ मा आइसिइउ नार्स डक्टराबो आंनि फिसाफोरखौ फाहामना जेबो दा खालाय आंनि फिसाफोरखौ फाहाम नायगासिनो दं एक्सुवेलि एक्सिडेन्टआ एसे गाज्रियैनो जादों आंनि फिसाजो जानायासो एक्सिडेन्ट जानो मोनबाय सोर खोन्थानाय बिसोरखौ माबोरै जानाय एक्सिडेन्टआ नार्स सानैबो इमारजेन्सि नामा सानैखौबो आइसिइउआव दोनदों
औ आइसिआव दं सानैबो मा जाबावगोन दा आं बिसोर सानैनि बिमा जायो मोनथिदों नामा एक्सिडेन्टआ माबोरै जानाय सोर खुन्दायदोंमोन बिसोरखौ माबोरै जानाय एक्सिडेन्टआ माबा मिथिदों नामा एक्सिडेन्टखौथ' जायफोर लाबोदोंमोन बिसोर सानै मानसिया बुंदों गारिया बेलथायना दंमोन होननानै बुंदों दंफाङा खुन्दायैदों होनना बुंदों दंफाङाव खुन्दायदों औ नुनायफोरा बुंदों रावबो गुबुन गारिया खुन्दायाखै होनना बुंदों गावसोरनो थांनानै दंफाङाव खुन्दायना लादों होनना बुंदों